मावनाय दांनाय मानसि गैयाब्ला बोथिसे ओंखामखौनो मोजाङै मोनजाया बिखेखय बिमाफोरा मावनो दांनो हाया जायोब्ला जिहेतु जोंहा फिसा सानै दं आं सासेखौ फरायसालियाव लाङो आरो उन्दै सासेखौ बिमाया जोथोन लायो नाथाय नन्दिनिया सानसे बिमानि आखायावनो थाबाय थानो नागिरो दसेबो दोननो हाया बिसनायावबो दोननो हाया गारियावबो दोननो हाया जायनि जाहोनाव फुङाव माबा मोनसे खालामनानै जालाङो नाथाय फरायसालिनिफ्राय फैनानै माने ओंखाम ओंख्रिखौ मोनजानांगौ बायदि मोनजाफैया आरो लोगोसे आंबो दसे जिरायनो गोनां जायो संनानै जाफैनो हाया टिउसन थायो माब्लाबो जाया बायदि बायदि समस्या जेन'बा लोगोफोर बेलाय जोंना बेबायदिनो गोबां समाव सानसे साननैनि अनगायै बांसिन समाव जों बेबायदि दै सोमनानैनो बेलासिनि ओंखामखौ जाफैयो आरो नन्दितायाबो बेफोरबायदि ओंखामखौनो जानो गोनां जायो दा बेबायदिनो जोङो समफोरखौ बारहोगासिनो दं गोबाङानो साननो हागौ साख्रि बाख्रि दं फेसबुकनिफ्रायबो एसे एनै मोनो इउटुबनिफ्राय एसे एनै मोनो टिउसन लायो थाखा फैसाखौ बबेयाव दोननो नाथाय बेबायदि नङा लोगोफोर बेफोरखौ जोङो मावनाय जायो न'खरनि गोनांथिनि थाखाय जेब्ला न'खराव गोनांथि जायो अब्लासो जों बेफोरखौ मावो गोनांथि नङाब्ला मानसिया एक्सट्रा मावनांगौ होननानै जेब्लाबो साना जेन'बा लोगोफोर जों जानोसै बेलाय ना बाथोन लोगोसे दै संख्रि ओंखाम जों जानोसै गोजोन्थों।